भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिसिम 10,000 पस्ट कार्डनि गेजेरजों आरो इमेलनि गेजेरजों 5,000 लाइजाम दैथायहरदों बिटिआरनि दफाखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय एबसुआ। उदालगुरि जिल्लाया खाग्राबारि दखरा एबसुनि मावखुलियाव 6थि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिदों। 2020 मायथाइनि 22 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथाया जादोंमोन। बे बिटिआर गोजोन गोरोबथाया दिनै 6 बोसोराव आबुं जानायखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खाग्राबारि दखरानि मावखुलियाव फालियो। उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नाल दैमारिया फोरमायो दि बिटिआर गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिसिम 10,000 पस्ट कार्डनि गेजेरजों लाइजाम हरो आरो इमेलनि गेजेरजों 5,000 लाइजाम हरनानै दाबि दैखांहरदों होननानै। बे बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियावनो एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नाल दैमारि बिथाङा। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो थरायना बिबारि बर' लोगो गाहाय लेंथुमगिरि बर' बिमा गौथुम आफाद आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावो लहित चन्द्र बर' बोसोनगिरि उदालगुरि जिल्ला एबसु। बिथांमोनजों लोगोसे बे हाबाफारियाव जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' आरो दखराफोरनि गोबां बिबानगिरि आरो सानसुमै बिथांमोनाबो गोजोन गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लायो। जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोङो 6थि बर' गोजोन गोरोबथा 2020 बेखौ जोङो फालिनाय जायो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लानाय दंबावोमोन। बेनो जाहैबाय 2020 मायथाइयाव 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंबाय बा खालामबाय। दा बिनि माखासे मानि दफाफ्रा दिनै मावफुंनो थाखाय आद्रा थानानै दङ। माखासेया दांजायाखै खोब खमा आरो माखासेया दाबो माने मावबाय थानाय जादों खामानिखौ खिन्थु जोबाखै। आरो बिनि गेजेराव जेरै गामि सोसननाय आरो लोगोसेनो BKWSनि गामि नटिफाइ खालामनाय बिनि इलेक्सन बेफोरो जायाखै जाजोबाखै मावबाय थानाय जादों। आरो माखासे इनफ्रास्ट्राकचारनि बेलायाव माखासेया कन्टिनिउ दा मावबाय थानाय जादों, माखासेया दासिमबो माने कागजे कलमे बेबायदि जानानै दङ। दा बेफोर गासै थासारिफोरखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लायो जे दिनैनि बे 27 जानुवारि 2022 सानखालि 6थि बर' गोजोन गोरोबथा सान फालिनायजों लोगोसे भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिम 10,000 पस्ट कार्डआव बे सुक्तिखौ जि स्पिरिटजों खालामनाय जादोंमोन, सागान होनाय जादोंमोन, बे एखे स्पिरिटखौ लानानै जाहाथे बिनि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुङो बिनि थाखाय मोनसे दाबि खालामनानै पस्ट कार्ड मोनसे हरनाय, लाइजाम हरनाय जों मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। आरो बेजों लोगोसे 5,000निख्रुइबो बांसिन इमेलनि जुगेदि बे एखे एजेन्डाखौ लानानै बिथांमोनखौ गोसोखांहोफिननाय मोनसे आयदा जों लानाय जादोंमोन। दा बे रोखोमैनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो पस्ट कार्डनि गेजेरजों भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनो गोसोखांहोनायजों लोगोसे आरो माने सम थानायावनो जाहाथे थाबैनो बे सुक्तिनि जिखिनि दफाफोर दङ बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय जों लाइजाम लिरना हरनाय जायो।